Soर खासेया बारा खामानि मावनो हायो नोंसोर? आं बिहामजोआ नोङो? मावाबा जायो। So guys, welcome back to my channel another vlog. So guys, नोंथांमोना बुंदोंमोन ना मैया बे रुमखौ कालार होदों होननानै दिनै जोबाखैनो सिंगेल दं बेयाव माने कालार एसेल'सै बेनिखायनो दा लायनांगौ बेखौ लायनानैसो दिनै दा मोना लायदोंसै माने बिराद गरम ना जेबो थांनो गोसोआनो जाया जादों बाहेरायाव माने दा जों दा टाउनाव थांनांगौ टाउनाव थांगौ मानि गरमा हे बेनिखायनो दा सानबाय आङो दिनै मोना लायदोंसै दिनै सानसेखौ जेबो मावथ'ला आं एसे मावबायमोन खिन्थु दा मावला दा दिनै थादोंसै गाबोन मावदोंसै दा मोनायाव थांनानै लायजोबगोन आं कालारखौ ओमफ्राय आं बुंनानै दाखालि मा जादोंमोनलाय सिटिया गद्रेज लायदोंमोन ना जोङो बेखौ लायदोंमोन ना गद्रेज खालि मा जादोंमोनलाय सोरो दाखालि पुलिसजों हमजादों आं बेखौ लायनो थांनायाव आरो ना बोरै हमजादों होनबाथाय नोंथांमोन बुंनानै माने मा जादोंमोनलाय गोसा जोङो बिसोरनिफ्राय फैगासिनोमोन आंथ' हेलमेट गारिनि कागज आरसि जेबो लाखाया ओरैनो थांलाय फैलाय मा लागोन ना मेन र'डआव बेरायबासो लानाय जायो दस्रा जायगायाव थांबासो लानाय जायो खिन्थु दाखालि फैबाय थानाय समाव बे आसखानो बुंबाय मेन र'ड सहैनायाव आरो ना औ गद्रेज लायदोंसै ओमफ्राय जोंनि लांहिनावथ' गद्रेजआ बिराद दाम ओमफ्राय बेनिखायनो माने बेखौ गद्रेजखौ दगमका होननाय मोनसे जायगायाव थांदों लायनो ओमफ्राय दगमकायाव पुलिस थाना दं आरो लामायाव ओमफ्राय दा बिसोर थांथारनांगौ ओमफ्राय बे बुंबाय मा बुंदोंलाय नों लायदोंसैथ' ओमफ्राय आं लायाबो नालिया थांबाय आरो मिन्थिनानैबो पुलिस दं होननानै मिन्थिखायो ओमफ्राय थांनानै डाइरेक्ट हमजाहैबाय हमजानानै दा आरसि गैया लाइसेन्स गारि कागज गासैखौबो नांजोबगौ हेलमेटबो गैया ओमफ्राय पुलिसफोर सानैसो दंमोन सेंग्रा गोदान गथ' माने उन्दैफोरा आरोना कागजफोराथ' दंनाया दंखायोमोन आरो खिन्थु आङो जेबो लांफायाखैमोनसो नालाय बेनिखायनो एसे आङोबो माबा जाबाय थादों जेनेबा आफसुस जादों आरो जेनेबा आइनाव बिहरबाबो आइयाथ' हरनोबो रोङा मानोबो रोङा वाट्सएपबो गैया बिदि जादों नालाय बेनिखायनो नङाबाथ' आं लांफाबालाय जेबो साननाय नङामोन आं जेबो लाङाखैमोन नालाय आरो बे थांगोन होननानै थांखायाखैनोमोन हथासो थांनाय जादों बेनिखायनो लाखिजाहैबाय हेलमेट गैयिनि थाखाय 1000 सालान दानगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय उनाव गावसोरो सालान दानदिया फैसा लाखुमानानै बिसोरो रिसिप्ट लिरबाथ' आंनोबो रिसिप्ट हरखायो नालाय मोनसे ओमफ्राय 1000 होनांगौमोन ओमफ्राय खिन्थु बेखौ लायालासेनो गावसोरा एक्सट्रा पकेट खरस लाखोमाबाय आरो 500 थाखा ओमफ्राय हगारना हरबाय उनाव आं सानदों गासैखौबो जुदि चेक खालामजोब्बाथ' आंनि आखायाव जेबो गैया आरो बिहरनोबो रावबो हरग्रा गैया आङो लाखिजागौमोन आरो दसे So guys गोदान महर जालायबाय खानायखौ पुरा टाकल' खाबाय बोरमा Lari नुदों lari नुदों waktu jangan नुदोलाय nunggu aja tak So guys दा आङो बोरमा माबा लायनो थांदोंसै खानाय सानाय तुकुलु हानानै दा दुगैखांबायबो आङो ओमफ्राय दा आङो न'आव पार्टि जायोनो आगोलावनो बायना दोनदों मास मोनसे जाबाय नामा बोरमा मासे बायना दोनदोंमोन न'नि परियाल गोजा जागोन होननानै दा बेनिखायनो आङो गामियावनो बेखौ लाना फैग्रोदोंसै बोरमाखौ ओमफ्राय नोङो संनांगोन दे संगोन गाफावनो संगोन आं दा आं बोरमाखौ लायबाय थादोंसै मानसि लिंनांगोन आङो गामिनि सासेसो लिंदोंसै साफाबो खालामनांगोन नालाय गामिनि सासेसो लिंनानै बोरमाखौ लाना फैदोंसै साफा खालामदोंसै जों टाइमबो बारा गैला मोनानानैसो आं भिडिअ बानायगासिनो नै खैथा जाखोथाय 3थासो जाबायानो खोमा थावा रानथारबायमोन खालि आधा लिटारसो सोबाय 60 थाखा फोथारावसो थानांगोन बोरमाया नै बेनि बिहावनि न' दाखालि मासे जाखांबाय जोङो आरो दिनैनाबो खासि फोथाराव थांना दंनो दा लायनांसिगोन फोथारनिफ्रायसो हमनानै लाबोनांगोन दै होबाय दुराता सेलब ओइ बोरमाया मोनबाय माथो हमला दै 1700 थाखानि बोरमा मिलायदो ना सानाबो दोबैबाय बोरमाखौ साफा खालामदोंसै ओमफ्राय नै जा मेस्टा मैथा ओइ बास्रा गथ'खौ Ay
Maदै ai ओमफ्राय आइया देरसिन इजा उन्दै बिमायाथ' गस्लाखौनो गानखाया गरमाव गरबा आं गस्ला गाननो हायाखै गस्ला गाननो हाया एबार नायलाय खेबसे खानैबो एखे नांदो नामा नांगौ ए मिनिस्रां फिसौला दा जा आनै गामिनि थाइजौगौमोन नामा हा ए जि मोजां गोदैथार थाइजौगौमोन जाथ्राखै र' जानानै नायदोनोसै देमेस थाखानि माबायदि खायो बिजौआनो गैला माथो गैलाय सोर खासेया बारा खामानि मावनो हायो नोंसोर आं बिहामजोआनो नोङो मावाबा जायो गोदोनायाव सेथेबाय थाना एकदम मेजौनाय मोनथारो गोदोनायाव बोरमाखौ सोर संगोन आं जायाबो सङाबो आइया जोंहाना बोरमा बेदर जाखाया आगोलनिफ्रायनो ना होमबा नों माथो बेकारसो जाबाय आं जाया आं दाउ मासे जागोन आं दिनै बा हारसिंनो दाउ मासे बुथारखो मोनाखै दहायनो जाखाबाय माथो नोंलाय दाउखौ दाउ थेथावनाय दहाय मासे जाखांबाय बिसोरो आरो जायोनो बोरमाथ' जाखायानो जाबायानो खालि गोदानोल' नांसिगौ नै सिखा लाखाबा उनखा दोनसै आङो बेलेग लाना फैनो ब्लेड नांबावगौ एसे मारिनानै साफा जानो फुरा गोदान नाङा पुरानाबाबो जायो गोदान ब्रा निउ फुरा बेसेबा गोबावनि दिनावसो आरो दिनै दै फैलायदों जि गोबावदो फैदो जि गरम जाना दं दैयानो नै दा गोलैजोबलांबायमोन दुगैनो हामदों सानसे थाबाथाय बेयाव बेरा दुमना होनांसिगोन प्लास्टार होनानै गाहायाव दा फैथ्राखैमोन ना गोबावजोंसो दिनै फैलायदों प्रिया बारा गानदों ना माइखौ नोंनि माबायानो बुरै बारा गानदो माबायानो गिदिर सोर साफा खालामगोन दा नोंलाय है बे बिबु आरो भान्दारखौ सोरबा आं साफा खालामो नामा मा खालामो आंनो बायदो आरो आंखौनो लासिंसि बायगोन नोङो जालाय मासेया बायाखैबा सोर बायदो दे जाहैगोन सोर बायदो होमबा जाहोगोन नों बायना जा सायावनो जा